नोंथांमोना खोनाबाय थादों इउसिसि होननाय बे साननैसोआ ससियेल मिडिया फेसबुक इउटुब टिभि रेडिअ निउज चेनेल माबा माबिफ्राव खालि इउसिसिनि बाथ्रा नुबाय थादों। इउसिसि माने मा बेनि सोमोन्दै बे गुसुं भिडिअ एसे आइडिया होनो नाजागोन। एकदम कर मिनिं गुबै बाथ्राखौ बे सुंद' भिडिअनि गेजेरजों गावलिया रावजों कुनु टेक्निकेल लेंगुवेज बाहायालासिनो बुजायनो नाजागोन बे भिडिअनि गेजेराव। एक्चुअली इउसिसिनि फुल मिनिंआ मा बेखौ मिथिबानो बे इउसिसिनि मिनिंखौ 50% बुजियो आरोखि। इउसिसि इउनिफर्म सिभिल कड। इउनिफर्म माने रोखोमसे एबा कमन एबा समान आरो सिभिल कडआ जाबाय बे आयेनफोरखौ बुंदों। माने सिभिल आयेन माखासे आयेनफोर जोंनि समाजाव सोलिनाय माखासे आयेन बेबस्था ए क्रिमिनेल ल' नङा मानसि बुथारनाय मायबा खालामनाय बे नङा। माने जोंनि समाजाव सोलिनाय किसुमान हाबा खालामनाय डिभर्स खालामनाय बिमा बिफानिफ्राय फिसाला फिसाजोआ धोन सम्पति मोननाय सानै साथाम हिन्जाव हाबा खालामनाय गथ' एडप्सन खालामनाय हा बायनाय फाननाय प्रपार्टि मोननाय मानाय बै रोखोमनि जाथायफोरनि सायाव माखासे आयेन दं जोंनिया। आरो बे आयेनफ्रा हारि लाना हारि धोरोम लाना धोरोम माने मोनसे हादरावनो गुबुन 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 आरोखि। दा बै समाजारि आयेनफोरखौनो भारतआ गासैनिबो थाखाय समान खालामनो नागिरदों आरोखि। जेरैबायदि जि धोरोमानो जाया मानो मोनसेनिया मानो गासिबो धोरोमनि गासिबो हारिनियाव समान जागोन आरो। जेरैबायदि माने 18 बोसोराव हिन्जावसाफ्रा हाबा जानो मोनो आयेन मथे गासिबो धोरोमनि थाखाय गासिबो हारिनि थाखाय सारा दुलाराय भारतआवनो बियो हिन्जावसाफोरनि थाखाय 18 बोसोर जानांगोन। नैसा बुंनो हाया जे ओइ जोंनिया मुस्लिम धोरोम जोंनिया बाथौ धोरोम जोंनिया उमुक थामुक धोरोम जोंनिया 18 बोसोर नङा जोंनिया 11 बोसोरावनो हाबा जानो मोनो 15, 16, 17 बोसोरावनो हाबा जानो मोनो बेबायदि रावबो बुंनो हानाय नंलिया आरो। दा बुङोबा हमनानै ला भारतनि आयेन बायदियै हौवासाफोरा सासेल' हिन्जाव हाबा खालामनो मोनो बे गासैनिबो थाखाय समान। रावबो बुंनो हाया गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्रा गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा नङा जोंनि धोरोमा सासेल' नङा 7 गाहाम हाबा खालामनो हायो 7 हाबा खालामनो हायो आरो गारबायबो थानो हायो गोसोबा गोजामखौ गारनानै गोदान हाबा खालामनो हायो। जोंनि धोरोमा बेबायदिसो जोंनिया भारतनि नियम निथि आयेनजों सोलिया होननानै रावबो बुंनो हानाय नंलिया आरोखि। भारतनि आयेना मोनसेल' जि धोरोमानो जाया मानो मुस्लिमानो जाथों हिन्दुआनो जाथों बाथौआनो जाथों मायबा जि धोरोमानो जाया माथो ख्रिस्टियानानो जाथों माने हौवासाफोरा सासेल' हिन्जाव हाबा खालामनो मोनो गासिबो धोरोमनि गासिबो हारिनि थाखाय बे एखेयानो आरोखि। दा बेबायदि माखासे आयेनफोर माने बियो बे आयेनफ्रा थारमाने धोरोम लाना धोरोम हारि लाना हारि गुबुन गुबुन जायोमोन आरो। जेरैबायदि नै जोंनिया दा हमना ला आङो हिन्जावखौ गारनो लुगैबाय आरो दा जोंनिया समाजारि नियम दङ नङा होमबा फाथैलाय बिसिबानो जोंनिया हाबाया गारलायनाय जाबाय नोंबा नों आंबा आं खिन्थु बेयो लिगेल नङा आरोखि। दा खिन्थु गुबुननियाबा नोङो रेजिस्ट्रेसन डिभर्स पेपार कर्टआव माबा माबि नों साइन होनांगोन खिन्थु जोंनिया समाजानो फाथै गांसे बिसिना होबानो फाथैलाय बिसिनाय जाबाय आरो बिनो माने बे गावलिया जोंनि एक्टिभिटी माने बियो डिभर्स होनाय जाबाय आरोखि। खिन्थु बिखौ आयेना एक्सेप्ट खालामनाय नङा आरोखि। हागोन नोङो मानिलायोबा खिन्थु बियो माने इलिगेल जागोन आरोखि। बियो लिगेल बायदियै डिभर्स खालामनाय जानाय नङा आरोखि। दा होमबा नोङो डिभर्स खालामनो थाखाय नोङो जि फर्मेलिटिस भारत सरकारा आयेना लिरनानै दोनगोन बे प्रसेस मथेसो बे फर्मेलिटिस मथेसो खालामनानै नोङो माने डिभर्स खालामनो हागोन बा फाथैलाय बिसिनाय जि नियम हौवाजों हिन्जावजों गारलायनाय बे नियमखौ नोङो बे लिरखाना दोननाय नियम मथेसो नोङो खालामनांगोन आरोखि। मानिलायोबाथ' नोङो फाथैलाय बिसिना थारलायनो हाबाय खिन्थु जुदि हिन्जावा मानियाबा ओहो फाथैलाय बिसिनायखौ आं मानिया आङो बे भारतनि नेमखान्थि बायदियै जि फर्मेलिटिस दोङो आङो बे मथेसो आङो डिभर्स खालामगोन आरो बे मथेसो आङो हौवाजों हिन्जावजों गारलाय होगोन बा आं गारलायगोन होननानै बे फर्मेलिटिसखौ खालामनो हायो आरोखि। नङाबा बे इलिगेल जागोन आरोखि ओरै फाथैलाय बिसिनानै डिभर्स होलायोबा। आरो बेबायदिनो माखासे नियम निथिफोर दोङो जेरैबायदि हमनानै ला मुस्लिमफोरा मालाय 2-3 हाबा खालामनो मोनो बिसोरनि धोरोम मथेबा खिन्थु दा बे मुस्लिमनि नियमाबा खाथिनाय नंलिया बे इउनिफर्म सिभिल क'डआ एप्लाइ जायोबा
मोनसेल' नियम जागोन सासेल' हाबा खालामनो मोनो आरो गारलायनो नांगौबा गोबां फर्मेलिटिस फल' खालामनानैसो गारलायनो हायो हौवा हिन्जाव बेबायदि आरो बे इउनिफर्म सिभिल क'डनि आन्डारावनो माने हिन्जावफोरखौ हिन्जाव माहारिखौ गोबां पावार होनाय जादों एम्पावार खालामनाय जादों माने हौवा बायदिनो हिन्जावफ्राबो बिफानि सम्पतिनि बाहागो मोननांगौ माबोरै मोननांगौ बेयाव लिरनाय थागोन आरो जेब्ला इमप्लिमेन्ट जागोन बेखौ क्लियारै जोङो माने जेब्ला इनेक्ट खालामगोन अब्ला बांसिन मिथिना मोनगोन दा बाराद्राय क्लियार एक्जिस्ट गैया आरोखि बेनि माबाफोरा दा बेबायदि आरो बेबायदिनो फिसा फिला गोबां समाजारि नियम दोङो बे धोरोम लाना धोरोम हारि लाना हारि गुबुन गुबुन नाथाय बे जिनिसफोरखौ भारतआ मोनसे खालामनो नाजादों आरोखि दा मोनसे खालामनो नाजादों दा बेनो जाबाय इउनिफर्म सिभिल क'ड एकदम गावलिया भाषायाव सिधा गोरलै रावाव आरोखि